23 मायथाइयाव अक्ट'बर जानुवारिनि 2025 मायथाइयाव जितु अधिवेशन जागोन बे अधिवेशननि जितु गाजा गोमजा जों नुनानै गोजोननाय मोनदों आरो आसा फारिदों दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव थानाय गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो खमैबो 20 निफ्राय 25 रोजा मानसि जानायनि थाखाय जोङो मोनसे आसा फारिदों आरो जों खावलायनो थाबाय दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव जिल्ला आफादनिफ्राय नखरफ्रोमबो सासे सुबुङा फैनानै बेयाव बे आफादाव फैनांगौ आरो बेखौ जों खावलायनो थादों आरो लोगोसे बै ओनसोलनि उखावि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो प्राइमारि आन्सलिक बाबामोना फैनानै बेयाव हेफाजाब होनायनि गेजेरजों जाहाथे बे फैगौ मा बुंदों गल्डेन जुबली जौगाखांनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेनि थाखाय जों खावलायनो थाबाय पूर्ण ब्रह्म इसोरनि खाथियाव खावलायबाय जाहाथे बियो गाजा गोमजायै बियो मोजां मथेनो जाफुङो फारियाव आलासिखौ जोङो असमनि मुख्यमन्त्री डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लोगोसे अरुणाचल प्रदेशनि प्रेमाकान्त कान्दु आरो लोगोसे जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खावग्रा ब्रह्म बिश्वजित दैमारी लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ आरो लोगोसे जोंनि माहारियारि आफाद बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि नेहाथारि असम साहित्य सभानिबो मानगोनां आफादगिरि नेहाथारि थागोन लोगोसे MCL बाबामोना आरो गासैबो जोंनि जितु फारियै बे बानजा आफादनि आरो दुलाराय ब्रह्म धर्म हांख्रायनायजों गासैबो एरिफोरखौ जों आलासि लिंनाय जादों आरो बे आलासिफोरा गासैबो फैगोन होननानै मोनसे रादाय होदों बेखायनो जोङो बे बाबामोनखौबो आलासि हिसाबै खावलायनो थादों जोंनि हाबाफारिया दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जिबा जोङो खुंनो लादों सनाथि मायथाइ बियो जाहैबाय 20, 21, 22, 23 बे बोहैथि दाननिनो सानब्रैनि हाबाफारिजों खोब गाजा गोमजायै खुंनाय जागोन बेवहाय गोबां जोंनि भक्त आइमोन आफामोना बाहागो लाफैगोन गोबां जोंहा 17टा जिल्ला दङ बे 17टा जिल्लानि मोनफ्रोमबो नखरनिफ्राय जोङो सानै हांख्रायदों बे हिसाबै गोबां जोंहा लाख जोंनि भक्त फैगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बेजों दिनै नुफैबाय जों गमामायैनो जोबोद 50% आवगायबाय आरो 50%ल'सै साजायबानो जाहैजोबसिगोन दा जोङो गोजोननाय मोनदों दैदेनगिरि हिसाबै आरो जोंनाव आलासि फैगोन दा मानिनां जोंहा भारतनि जोंनि हादोरनि नखर मन्थ्रि जोङो खावलायदों अमित शाह बिथांखौ जोङो नाजादों नाथाय बिथांनिफ्राय फाइनाल जों कनसेन्ट मोनथ'वाखै नाथाय जोङो फाइनाल कनसेन्ट मोननो हाबाय जोंहा आसामनिनो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय आरो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार थागोन आरो लोगोसे अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि प्रेमाकान्द जाहा बिथां थागोन आरो उर्खाव सारमोन थागोन उर्खावगोरा ब्रह्म आसामनि केबिनेट मन्थ्रि आरो गोबां मन्थ्रि आरो EMफोर थागोन MLAफोर थागोन आरो जों बेखिनिखौ मोननो हानानै कनसेन्ट मोननो हानानै जों गोजोननाय मोनदों जों हाबाफारिखौ गोबां रानबाय रायजो राजानि गेजेराव जोङो फोसावगासिनो दङ जों आसा खालामदों माने गाजा गोमजायै जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोआ जाफुंलांगोन।